माने मोजां मोनबाय आरो ना माने बिराद गोबाव जाबाय खनसे सेरफांगुरियाव खालामनायल' आं बिदि खनसे ओमफ्राय दा खनसे खालामबावबाय आरो ना होमबाबो दाबो एक्सपिरियेन्सआनो दंबावो आरो ना हायो जेबो नङा माने एसे गोजौआव थांबा एसे गिनाय मोनो आरो ना थिखिनियाव थाङोबा ओमफ्राय एसे नागोमोरगोन मागोन बिदि साननाय फैयो आरो ना गोसोआव नागोरबाथ' सेस खालामलाय माने गुद्रा जाखागोन ओमफ्राय बे खनसेयाव गोजौसिनमोन सेरफांगुरियाव बानाया गोजौसिनमोन बेनिफ्राय बेबो गोजौआनो ना लामनो माने स्क्रिप्टफोरखौ मोजां मारिनाय सानाखैमोन आरो ना माने मारिनाया मोजां मारिदों थिखिनिसिम थांनो सानदोंमोन आरो ना माने डाबल नङा माबाया लहाया हमनो मोजां नङा जिखुनु जाहोनाव लाफिनदों मोजाङै उनाव लाफिननांसिगोन आं माने थानो हाखायाखै सिगांनिफ्राय बानायजेननायनिफ्राय बाव लाखागोन आं भिडिअ सानबाय थाखादों आरो ना गामिनिबो जाहैबाय ना